नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय लोगोसे नोंथांमोना जेनेबा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आङो माने माखासे दानि राजनितिकनि सोमोन्दै सावरायनो नागिरदों माने बिपिएफ सरकारा माखासे जेनेबा मिथिं दावथिंफोराव माने स्पिच होदों बेखौ ससे दानस'नानै बिथांमोना मा बुंदों आं बिनि सायाव माने रिएक्सन बा बिनि बागै बुंनो सानदों आरो नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ। নিজৰ ঘৰৰ কাষলৈ দলং আহিছে, কালভাৰ হৈছে, বিভিন্ন ধৰণৰ আঁচনি ইয়াত হৈছে, এইবিলাক অহা 5 বছৰতো হ'ব। हेलौ लोगोफोर आरो नायबावनो नै बिथाङा मा बुंदों जोंनि बिटिसि एरियायाव गोबां रोखोमनि दलां जाबाय, गोबां रोखोमनि ब्रिज बायदिसिना जाबाय होननानै बुंदों, डेभेलप जाबाय होननानै बुंदों। नोंथांमोनाथ' खोनाखाबायानो। आरे बे माने बुस्थुआ ओरैबायदि हाजार नोङो बिटिसियाव फैबाबो फैयाबाबो बिटिसिनि बाजेटफ्राव बेफोर गैयाब्लाबो दंब्लाबो बैफोरखौ आसाम सरकारा मावफुंखानांगौ। जोंनि एरियायाव बेसेबां दालां जादों, बेसेबां माने लामाफोर जादों, बांसिनानो सेन्ट्रेल सरकारनिफ्राय फैनाय। आच्ছা दे बिटिसि सरकारनिफ्राय फैनायानो बे बुस्थुआ। अब्लाबो मा होनना बुङो, जेरै नोंनि खाथियाव मा डिस्ट्रिक्ट दङ, मा जिल्ला दङ, बङाइगाव दं, बरपेटा दं, बैफोरनि जायगायाव थांलाय माथो बिसिनि जायगाफ्रासो जेरैबो मोजां गोजा, बिसिनावबो माथो गोलाव गोलाव दालां जागासिनो दं, बानायगासिनो दङ। बङाइगाव डिस्ट्रिक्टआव नों जेरैबो थां माथो जेरैबो साब सिखोन, लामाफ्रा मोजां, जोंनि बायदि माबा जादों, बिसिनावबो माथो जादों। जोङो बिटिसि मोनब्लाबो मोनाब्लाबो जाखागौमोन बेफोर लामाया। बेफोरखौ नों बुंनानै लाब गैया आरो बिटिसियाव नोङो मा मोननानै मा खालामदों, बिटिसि इमप्लिमेन्टआव मा दंमोन बे बाथ्राखौसो बुं। नाथाय माखासे बादखिनि बे दलां फैनांगौ, लामा फैनांगौ, बायदिसिना फैनांगौआथ' सरकारनि मावनांगौ हाबाखा। भारत सरकारानो जा आसाम सरकारानो जा बेखौ मावखानांगौ। नों बिटिसिनि सिङाव दंबाबो गैयाबाबो बेखौ मावना होखानांगौ। नोङो बिटिसिनि बाहेरायाव थानाय जिल्लाफ्रावबो बिदि बायदि रोखोमनि बानायगासिनो दं दिनै लामाफ्राबो, बिथांमोनाबो जोंनिजों समान डेभेलप। नोंथाङा बुंनांगौ जे बिटिसियाव मा जेनेबा जों एकर्डआव मा लाबोनो हादोंमोन आरो मा मावखो बेखौसो बुंनांगौ। लामा सामाफ्राथ' फैखायो, बिसोरो फैखानांगौखा। मा जानला मोनला बुंलाबायलै। आरो नायलांबाव र' मा होनदों। কিন্তু যদি আমি সেইবোৰ সব কথা পাহৰি যাই এই নিৰ্বাচনৰ বিভিন্ন ৰাজনৈতিক দল আৰু ৰাজনৈতিক নেতাৰ কথা লৈ ফেলে আমাৰ মাজত যদি চিডলি বিডলি হৈ যায়, কেনেবাকৈ যদি কোনোবা অনুপযুক্ত প্ৰাৰ্থীয়ে যদি জয়যুক্ত হৈ যায়, তেতিয়াহ'লে শুক্লাই চেৰপাঙৰ মানুহ পুনৰ 15 বছৰৰ আগৰ সেই দিনটোলৈ আকৌ ঘূৰি যাব। চকু পানী আহিব। बा बहाय मा बुंदों नोंसोर मोजाङै खोनासंलाय। माने जोंनि सुख्लाय सेरफ्राङाव माने सिडलि बिडलि दाख्लाम आरो भटखौ मोजाङै हो, बिपिएफआवनो हो होनना बुंदों बिथाङा। आरे नोंथांमोननि बुंनाय, बिपिएफ सरकारनि गोबां बुंनाय, बेफोरखौ बुजियै खोथा गैखाला, बुजिजोबखाबाय, सोलायनाय नांसिगौ। नोंथांमोननि कारापसन माबायदि जागासिनो दङ। आरो नोंसिनि दिनाव सुख शान्ति जादों होनदों 15 बोसोरनि सिगांबाय, माला सुख शान्ति जाखो? माथो गोबां गन्डगल आरो दावराव जानानै थांबाय। नोंसोरलाय बेखौ मानो कन्ट्रल खालामनो हायाखै? बिदिब्ला मोजां जानानै थांदोंबा हाजार हाजार बर'फोरा बर' मा होनो दावहारुफोर जेरै एनडिबिफोर बिथांमोना हाग्रा बंग्रा खारनानै खारबाय बायबाबो मानो साफा, दिनै साफा, गाबोन सानै समफोर साथाम थैनांदों, दिनै सासे समफोर सासे मानो मा होनो हमजाबाय थादों। मानि थाखाय? बिनो सुख शान्ति जाबाय नामा बर' हारिनि थाखाय? गुबुन हारिनि थाखाय बे ओरै बिसोरनि दावराव जानायाबो सुख शान्ति जाबाय नामा? भट मोननो थाखाय बिराद जेनेबा मास्टार माइन्ड बाहायगासिनो दङ बिथाङाथ' आरो आं दहायनो बुंखाबाय, बिथाङा सासे इलेक्टेड नङा, सेलेक्टेडसो। बिथाङा माने बेखायनो गोहोम गाहाय बिफावा लाखागोन बिथाङाबो। माने बिथाङा सायख'जानायसो नालाय, इलेक्सन होनानै देरहानाय नङा। नोंथांमोना मिथिखागौ रायजो सभाया माने एमएलए सेलेक्सनसो जायो होननानै। बेखायनो बिथाङा माने बिनि जानानै बुहुत बुंखागोन आरो बे माने बिथांनि बुंनायाव जों गावनो नाङा, सेलिबिलि जानो नाङा होननाय बाथ्राखौ लानो नाङा। दिनै सोलायनाय लाबोजोबखाबाय आरो गोबां मानसियानो सोलायखाबाय। नोंथांमोना नायबानो नुयो बिथांमोननि माबायदि जादों, नङा होमबा? आं बेखिनिखौनो बुंबाय। आरो नेक्स्टआव लास्टआव नायबावदो दे, आं बेखौ दाख्लैबो होखाबाय, अब्लाबो नोंथांमोना भिडिअखौ आं होफायाखैमोन नालाय एसे नायफा। ক'ত মানুহে কি কামালে কি নাকামালে এইবিলাক হিচাপ নিকাচ কৰি আমাৰ ইয়াত লাভ নাই। আমাৰ ইয়াৰ অঞ্চলৰ মানুহে আমি হিতহে হিচাপ নিকাচ ল'ব লাগিব, দুনিয়া যি হয় হওক। हेलौ लोगोफोर, नोंथांमोना नुबायना बे भिडिअखौ? मा होनना बुंदों? सोर मानसिया मा खामायदों आरो मा खामायाखै बिनि हिसाब लानायनि जोंहा गोनांथि गैयानो। जों मानो हिसाब लाया नोंथांमोन सानना नाय। दिनै दुनियायाव गोबां मानसिफ्रा मा रोखोमै जानानै थांनानै थादों, मा रोखोमै मा खालामनानै थांना थादों, बैसोरनि माने माबाखौ नायाब्ला, जेनेबा जों बिसोर माबोरै जौगानो हादों बेफोरखौ जोङो फल' खालामनानै नायाबा रावबो मानसिया गोजौआव जौगानानै थाङा। जोङो बिथांमोना माबायदि मा खालामनानै बिजनेस गेलेनानै बा माबायदि खालामनानै सोरबा
मोजां फरायनानै गिदिर गोलाव जानानै माबायदि खामायनो हादों, माबायदि जिउ राहा खुंनानै थांना थादों, जों बेफोरखौ जुदि नायाब्ला मानसिया मालाबाबो जौगानो हाया। नों हारसिंल' थं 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 थांबाय थायोबा जायाना, मालायनिबो जोङो एडभाइस लानांगौ, माखासे बुस्थुखौबो जों नायनांगौ। नाथाय बिथाङा मा बुंदों, सोर मा खामायदों, सोर मा खालामदों, बेखौ जेबो हिसाब लानो नाङानो। जों हिसाब लानांगौ माबायदि खालामदों खालामाखै। आरो जों हिसाब लानो रोङियावनो जोंनि बिटिसिनि दिनै बिराद जाख्ल'नाय आरो कारापसना जागासिनो दङ। नोंथांमोना नुदों दाख्लै 20 क्र'रा 4 क्र'रल' बाहायनानै 16 क्र'रखौनो गावसोरनो हरफिनदों, नङा होमबा? बेखायनो नोंथांमोन सानना नाय, जोङो हिसाब लानांगौ। बिथांनि बुंनाय बायदि जों जाया, हिसाब लाथारनांगौ जोङो। बिथांमोना दिनै बर' हारिया 100%आव 90%आनो दिनै मा होनो सरकारनि जेबो सापर्ट मोनबोआखै। सरकारनि सापर्ट मोनाबा गावसोरनो बिथांमोना बुङो पलिटिक्सजों थायाबा जेबो मोना, जेबो जाया होननानै। नाथाय दिनै 90% बर'फ्रानो बिटिसिआव जेबो मोनाखै। 10% मानसिफ्राल' गावसोरल' बिल्डिं गिदिर गिदिर लुदों, बायदिसिना खालामदों, गिदिर गिदिर माबा माबि खुलिदों। अब्ला जोङो बे 90% बर'फ्रा मा जानांगौ? नोंथांमोननि बुंनायखौ जों मोनथिजोबखाबाय। दिनै मा बायदिसिना बुस्थु दङ। दिनै अदालगुरि बायदियाव बिटिआर सुक्तियाव अदालगुरिनि मानसिफ्रा गोबां रोखोमनि कलेज माबा माबि मोनबाय, मा होनो इउनिभारसिटि मोनबाय। बाक्सायावबो बायदि मुसलपुराव जाबाय, लोगोसे मा होनो बरमायाव जाबाय, आरो चिराङावबो जाबाय रिम्स कलेज बायदि बायदि, आरो एग्रिकालसार कलेज थाबावगोन, क'क्राझारावबो जाबाय। नाथाय गोदो बिदि दंमोन नामा? खालि दंमोन जोंहा जेनेबा मोनसे जायगा जायखौ बुङो उथुमाय बा बड'लेण्डनि राजथावनि क'क्राझारावल' बांसिन फैनो गोनां जायोमोन। अदालगुरिनि मानसिफ्रा, बाक्सानि मानसिफ्रा, चिरांनि मानसिफ्रा गोबां जेरै बड'लेण्ड इउनिभारसिटि फरायफैनोबो फैनांगौ जायोमोन, CIT फरायफैनोबो फैनांगौ जायोमोन, मेडिकेल कलेजानो होन, माबा माबि कलेज, साइन्स कलेज, बायदि रोखोमनि माने कलेजफोर दंलाबायोमोन बहाय। नाथाय जोङो बे उथुमाय हिसाबै जोङो बहाय फैनांगौ थानाय जायोमोन, गोजान जायोमोन। नाथाय बेसेबां खस्थ' जायोमोन बिथांमोना गोजाननिफ्राय फैनो। नाथाय बिथांमोना दिनै बिराद गोजोनदों बिटिआर सुक्तियाव, माने गावबागाव डिस्ट्रिक्टआव माने जिल्लायाव मोनफा मोनफा जेनेबा मोनसे गिदिर गिदिर जेनेबा इन्डास्ट्रिफोर थासिगोन, इन्डास्ट्रि नङाबाबो माने इउनिभारसिटिफोर थासिगोन, प्लास माबा मा होनो कलेज, इन्जिनियार कलेज, मेडिकेल कलेज, बायदि रोखोमनि कलेजफोर थासिगोन। बिथांमोना बिराद गोजोनदों। नोंसिनि बेबायदि बिटिसि सरकार लाबोनानै मोनसे जायगायावल' दाबसे जायगायावल' फिसा खालामफैनानै मा होनो दाबसे जायगायाव लाबोनानै जमा खालामनानै गोजान गोजाननिफ्राय फैनायखौ रावबो सुखुखायाखैमोन। बिनि थाखायथ' दिनै बायदि मैया जादों। नाथाय बेखायनो दिनै अदालगुरिनि मानसिफ्राबो दिनै लैहोर लैहोर फैदों। बिटिआराव गावसिनि मानसिफ्रा माने गावसिनि जायगायावनो दिनै बायदि रोखोमनि फैबाय बिटिआर सुक्तियाव। बेखौ गोजोनखाबाय, बाक्सानाबो बेबायदिनो गोजोनखाबाय। नाथाय नोंसोरो बिराद गोथौ दिगलिया खोथा बुङै बुङै नोंसोरखौ थगायबाय थादों, माने नोंसोर थगायबोबाय थादों। बेखौ बुजियैनि आद्रा गैखाला। आरो बिस्वजित साराथ' सासे मा होनो इलेक्सन गेलेनानै देरहानाय नङा, सेलेक्टेडखासो नोंथाङाथ'। बेखायनो नोंथांनि रावखौथ' बुजिखागौ जोङो। नोंथाङा माने सेलेक्टेड खालामजानाय नालाय, BPFनि जानानै नोंथाङा बिराद बाथ्रा बुंखागोन। आदसा नेक्स्टआव नायनि मा बुङो।